खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैनि भिडिअआबो नै जेबो संनाय खावनायनि ब्लग लाबोथ'थाराखै आरोना लोगोफोर दा दिनैहाय जोङो आइजों आंजों माने आबौआ जोंहा माने बेबी गार्ल गोदान फैदों आरोना जोंनि फेमिलियाव ओमफ्रायो बेखौनो जोङो दायो सप्तासे जाबाय नालाय ओमफ्राय जोङो खबर लानो थांनो नागिरदों आरोना आइजों आंजों ओमफ्रायो किउट जाखागोन इयो ना बेबी गार्ल आरोना ओमफ्राय दा जोङो बेखौनो नायनो थांनो नागिरदों आइजों आंजों खबर लाथावथावनो ओमफ्राय आब'नि आरोना जोंनि आब'नि ओमफ्राय मादै होननानै खम आंखौ देनाङो देरबाथाय होनगोन ओमफ्रायो आंनि आइनि बिनानावनि फिसाजो आरोना दायो जों जायखौ नायनो थांनो नागिरदों आंनि आइनि बिनानावनि फिसाजो आब'आ जादों आरोना बेबी गार्ल स' दा जोङो थांनो नागिरदों बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो नागिरबाय आङो दिनै जेबो भिडिअ लानायबो जायासै नालाय ओंखायनो दा नै बेलासि सम ओमफ्राय जों आइजों आंजों थांनो नागिरदों बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै ओमफ्रायो आरो गाबोनहायथ' एकदम धामाका फैगासिनो लास्ट डिसेम्बरनि पिकनिक नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरोना नुनो मोनगोन ओमफ्राय दा जोङो थांग्रोनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला मा जायाखै नोंना फैदो दा फैनायाव मोनाबोगोन आंहा गोजांबोगोन आरो सुइटार लांफाखानांगोन आंहाथ' नङाबा थोर मावबोगोन स्कुटि सालायनायाव दा बेफोर जाबाय आंनि दरकारि बुस्थु नङाबा गोजांनानै सन्थ्रा नांबोगोन आरोना गगा मोनबानानै थाबा ओमफ्राय गुजुबा लोमजाबाथाय भिडिअबो बानायनो हानाय नङा नोंसोरबो आंखौ मिस खालामबाय थागोन मानो भिडिअ होआखै होननानै आरो आंबो भिडिअ होनो मोनाबाथाय गोसोआ एकदमबारे रागा जोंबाय थागोन आरोना गोसोआव दुबनो एकदमबारे सौबाय थागोन ओंखायनो गोजां जानो हाया आरोना जेराव थांबाबो दा गोजां बोथोर नालाय सुइटार आरो खर'आव लाग्रा बावनो नाङा आरोना थांनोसै माबा मोनसे लांनांगोन ना नानि फिसानो जोङो अबाव लाहैनाय जायो सालबारियाव थांनो ना रुप'याव थांनो दा रुप'यावनो थांसै ना दे गाखोनोसै जागोन ना सप्तासेनि बेलेग कालार गैला ओमफ्राय हा बेलेग कालार गैला निलाय खोमा सानदों मा नैखौ माबा सानदों गोमोखो निलाय गलाबा लोगोफोर जों दायो न'आव मोनफैबाय आरोना ओमफ्रायो जोङो नानि फिसाखौ नायबाय नायनानै बिनिफ्राय गस्लाबो लांदोंमोन आरोना होबोबाय दाथ' एकदम उन्दैसो नालाय ओरैनो टिक्लु लांबाय आरोना दासो सप्तासे नालाय नानि फिसाया ओमफ्राय उनावहा माने देरबाथाय मास मोनसेसो जाबाथाय आरो खनसे थांफिनगोन आरोना होमबाथाय मोजांनो नायनानै लांसिगोन आरोना आरोबाव दा दहाय जों बेलासियाव थांदोंमोन नालाय ओमफ्राय दाथ' नै मोनाब्लि जाबाय आरोना थांना फैगौ मानियावनो मोनाब्लिबाय ओमफ्राय मोनाब्लिबाथ' माबा माबि जानो लुगैयो नालाय जासुलि जाहै आङो जोंनि माबायाव मा होनो सकआव थाथ'नानै नै रल लाबोफादोंमोन आंना हासबेन्डआ जायोनो रल बिहरदों रल ओमफ्राय आरो बिथिंजा दावदै सब लाबोदों ओमफ्राय जानोसै आरोना ओमफ्राय हासबेन्डआ गोजांदोंनो फुरा मबाइल नायगासिनो दङमोन आरोना ब्लेंकेट सिङाव हाबनानै ओमफ्राय मबाइलखौ बिना लाबोबाय आंनि मबाइलजों बांद्राय मोजां जायिनि बिनिजों लाफैबाय आरोना आङो दा आरो मोनाबायबो नालाय बिथिंबो लाइट होना लादों आङो होमबाबो बारा मोजां नुबावाखैसो खोमा ओमफ्राय दा नै रल ओमफ्राय बिथिंजा आं मोनसे जाबायानोमोन दावदैनि सब गुदुं आरोना दासो लाबोनाय गुदुं जिउ नोङो इयाव फैगोन ना हैनांगौ एलाय फैया इयो गोजांदोंनो हैनोसै आङो बेनो बोखानानै दोननोसै आंहाबो जानोसै लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर
बेखौथ' आं जाबाय थासिगोन ओमफ्रायो मा होनो नोंथांमोना एकदम गोदान बोसोर फैहांनायखाय माबायदि मोनदो दाथ' 2023आ मोनफैनोसैयानो गाबोन लास्ट डिसेम्बर ओमफ्रायो सोर माबेयाव पिकनिक जाहैगोन कमेन्ट खालामना खोन्थाहरलाय जोंथ' खाथियावनो जानोसै आरोना बेलेगाव गोजानाव थांलायला जोङो जोंनि मानासावनो जानोसै आरोना खाथियावनो मानासावनो जमानो थांनानै जाहैनोसै फेमिलि थांनोसै आरोना जमानो पुरा फुल फेमिलि थांगोन आरोना जोंहानि गाबोनो मानासावनो मोजांनो जाना फैनोसै आरोना ओमफ्राय नोंथांमोना माबेयाव जाहैगोन आरो अबेयाव जाहैनो नागिरदों 31 डिसेम्बराव नोंथांमोना आंनोबो खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव पिकनिक जाबाबो जाय आगैमोन नायगासिनो दङ हौवासाफोर नोंथांमोनखौ आं खावलायहरनो सानो आंनि गोसो गोरबोजों गारिफोरखौ माने खाना जानो पिकनिक जानो जेरावखि थाङा मानो माने लासै सलायनानै थांबानो जाबाय आरो लासैहायनो माने मोनैजासे लासै सलाय पिकनिक जाना गिदिंनो थांफिननानैबो माने जाहाथे लासैनो सलायनानै थाङो माने हाखु दाखु खालामनो नाङा आरोना गारि सलायनायफोरखौ आंनिस्राय देरसिनफोरा नायगासिनोबाबो आरो आंनिस्राय उन्दैफोरा नायगासिनोबाबो नोंथांमोनखौ आंनिफ्राय खावलायहरनाय बे मोनसे गारिफोरखौ जेरावखि थाङा मानो पिकनिकफोर जाहैबाबो बेरायहैबाबो माने लासै सलायबानो जाबाय आरोना ओमफ्राय आङो बेखिनियावनो फोजोबनोसै दिनैनि भिडिअखौ दा नै भिडिअबो एडिटिं खालामनांगोन आरो फारसेथिंजा सोरखौबा खबर लाहरनांगौ आगैमोनखौ दायो फन हरगासिनोमोन आरोना ओमफ्राय आङो भिडिअ लाग्रोबाय दायो ओमफ्राय दा आङो खबर लाहरनोसै भिडिअबो एडिटिं खालामनांगौ बेखिनियावनो फोजोबनोसै आं दिनैनि भिडिअखौ बांद्राय मोजां जायासै दिनैनि भिडिअआबो होमबाबो आङो होनाय जाबाय आरोना नोंथांमोना बेखौनो नायथ'दो ओमफ्राय गाबोननिफ्राय पुरा धामाका आरोना भिडिअफोरा लास्ट डिसेम्बरनि 1 जानुवारिनि गोदान बोसोरनि बिदिनो भिडिअ फैबाय थागोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरोना दिनैनि थाखाय बेखिनियानो बाय बाय लोगोफोर